SP Advice 365 चेनेलनि जोहै मोनसे गोदान भिडिअ आपडेट होनो नागिरदों। जाय भिडिअनि गेजेरजों आं आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो NDFB नि दैदेननायाव बिटिआर मुंनि मोनसे बर'नि थामथि गोरोबथा जानानै थांबाय 27 जानुवारियाव। बावहाय NDFB, आबसु आरो UPPO जथायै सागान होनानै बे रादायखौ खालामनाय जादोंमोन। नाथाय बे रादायखौ लानानै आथिखालाव बर'नि गेजेराव मोनसे राजखान्थियारि खैसारिखौ खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बे राजखान्थियाव बेले बेजे थासारि सोमजिनायनि जाहोनाव जानो हागौ माखासे NDFB नि केडारफ्रा गोसो बायसारनानै आथिखालाव NLFB मुंनि मोनसे हाथियार दैग्रा मोनसे आफाद दानाया ससियेल मिडिया आरो इउटिउबफ्राव गोसारगासिनो दङ। दा बेनि जोहै बर' माहारिया माबादि मोनसे समाव माबादि जेंनाजों फेस जाहैनांगोन, मोगा मोगि जानांगोन, बे जोंनि थाखाय साननो लागा खोथा। बिटिआर मुंनि मोनसे खोब मख'थावना मोनसे गोरोबथा बर'नि गेजेराव जानो थांदोंमोन आरो बिटिआरनि सिमा बायदिसिनाफ्रा आथिखालाव क्लियार जाथ'वाखैब्लाबो बियो प्रसेसआव दङ आरो माखासे बिटिआरनि दफाफोरजों फैफानाय दफाफ्रा इमप्लिमेन्टेसन मोनसेनि उनाव मोनसे जालांगासिनो दङ। बेबादि बुब्लियावनो NLFB थामहिनबा बिथांमोना गावसोरनि जोबथा गलखौ थामहिनबा सेपारेट स्टेट अफ बर'लेण्डखौ बिथाथि खालामनानै फारसेथिं आथिखालाव UPPL जों लोगोसे BJP जों जथाय सरकार दानायखौ लानानै नेशनेल स्पिरिटजों बर'फ्रा गोरोबलांनानै रिजनेलनि जिथु गावनि सानस्रि मुस्रिखौ जुदि नेवसिगारनानै नेशनेल पलिटिकेल पार्टिफोरजों गोरोबलांनानै बर'नि राव हारिमुफ्रा गोमालांनो हागौ, बेखौ बेस खालामनानै आथिखालाव NLFB मोनसे राजखान्थि हान्जाखौ दानाय जादों होननानै बुंदों आरो आसामाव थानाय माखासे थागिबिफोरा खौसे जानानै BJPनि राजखान्थियारि खैसारनिफ्राय जानथायाव थानानै खामानि मावनांगौ होननानै बिथांमोना गावसिनि फोसाव बिलाइनि गेजेरजों आथिखालाव फोसावनायखौ जों नुनो मोनदों। बिनि कमान्डार इन चिफ महरै बिथां बाथाया बे NLFB खौ दादों होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों आथिखालाव नुजादों आरो बिथांमोना गावसिनि फोसाव बिलाइनि गेजेरजों बुंदों। थारैनो आथिखालाव बर'फोरनि गेजेरावनो मोनसे आन्डारग्राउन्डनि गोनांथि दंबावो होननानै जों सानो नामा? आरो आथिखालनि बे इनफरमेशन टेक्न'लजिनि मुगायाव बर'फ्रा बेबादि थासारिजों मोगा मोगि जानानै मोनसे बर'नि राव हारिमु सोदोमस्रिखौ लाखिलांनो हामारगोन ना? बा बर'फ्रा बेबादि हाथियारजों दावहा नाङै गावनि नेक्स्ट जेनेरेसननि फरायनाय बा गोरों गोरा जानायनि जिथु कालचार, IAS, IPS, SS बायदिसिना एग्जाम लिरनानै गेदेर अफिसार प्रडाक्ट खालामनायनि बुब्लिफ्राव बर'फ्रा हाथियार बादि बबा बेसादखौ लानानै जोङो जोबथा बुब्लिसिमहालागै जों हांगामा खालामबाय थागोन नामा? आरो भारत बादि मोनसे गेदेर राष्ट्रया बे हाथियारजों नांनाय दावहानि जिथु दोहौ, बे दोहौखौ बिथांमोना गनायनानै लाहैगोन नामा? दा बेफोर गासै थासारिखौ नायनानै जोंनि जाखांफुनाय लाइमोनफ्रा साननानै सोलिनायनि गोनांथि दं। गेरेमसा बर' माहारि दानो थाखाय जोंनो हाथियारनि गोनांथि गैया होननानै जोंनि मोन्दांथिया बुङो। मानोना आथिखालनि मुगायाव भारतआ मोनसे गुवार मोनसे गणतन्त्र हादोर। बे गणतन्त्र हादोराव जिखि जाया आफादानो जा, बे आफादफ्रा सानलाय हनलाय गणतान्त्रिक बा फोरजाखान्थि बादियै भारतनि संबिधानाव थानाय माखासे दफाफोराव लिरनाय बादियै जों हांगामा खालामनानै गावनि मोन्थायफोरखौ बिख'नानै लानो हायो। आरो बेबादि जोङो आन्डारग्राउन्ड दायाबासिनो जोंनि बर'नि राव हारिमु एबा सोदोमस्रिखौ जों माबादि गायसनलांनो हायो, बेखौ बिथाथि खालामनानै जों खामानि मावलांबाय थाब्लानो बर' हारिया जौगाहैगोन। आरो आथिखालाव बिटिआरजों लोगोसे माखासे मानि फसंथानफोर फैदों। बे फसंथानफोरखौ जोङो मोजाङै सामोलै दा सरकाराव थानाय बा माखासे फसंथानफोरा मदद होलायनानै बेफोर फसंथानफोरखौ गायसनलांनो हायोब्ला जोङो सेपारेट स्टेटनि स्टेटासा जोंनि बिटिआरावनो दंखायो। आरो साफ्रोमबो जोंनि गोरों गोराफ्रा खोब साननायनि गोनांथि दङदि आथिखालाव हाथियारनि जि दोहौ, बे दोहौआ थामहिनबा बर' हारिखौ मोनसे एक्सट्रिमिस्ट मोनसे नेसन होननानै
दुलाराय भारत नांजों लोगोसे बुहुमावनो दिनै बर'फोरखौ मोनसे उग्रपन्थी होननानै ससियेल मिडिया बा टिभिफ्राव फोसावबाय थानाय नुनो मोन्दोंमोन। नाथाय बिटिआर गोरोबथा मोनबोनायनि उनाव बे उग्रपन्थी बा थिउरिया सोदोबखौ लानानै बिथाथि खालामनानै बर'फोरनि गेजेराव जिदि गाग्लोबनाय सोलिबोबाय थादोंमोन निउस चेनेलफ्राव, बेफोरो जों गोमालांनो हमबायमोन। बे आन्डारग्राउन्डनि जिथु कालचार, बे कालचारखौ नागारनानै जोङो आबाद मावनाय, बिजनेस खालामनाय बा गथ' गथायफ्रा गोरों गोरा जानानै बुहुमनां फोथाराव गाव गावखौनो मोनफा मोनफा बिथिङाव जौगासार सुबुं महरै दिन्थिनानै बर' हारिखौ मुंदांखा खालामनो नाजानांगोन, लोगोसे गावनि केरियारफोरखौबो दानो नाजानांगोन। आथिखालाव एम बाथा बिथांनि नाजानायाव NLF मुंनि आफादाव जोंनि सेंग्राफ्रा फिन NDF-आव जेरै मोनसे समाव NDF-बिफोरखौबो माखासे भारतनि फौजिफ्रा लानानै गोसोबादि दाउ अमाफोर बादि गावथारदोंमोन आरो बियो दिनै 30 बोसोरनिबो बारा बे गाग्लोबजानाय, बे गावथारजानाय कालचारा जोंनि बर' माहारिनि गेजेराव सोलिबोबाय थादों। बेनिफ्राय बारग'नो थाखाय बर'फ्रा आलादा रायजो मोनसे सोरजिनायनि जि सिमां लानानै हांगामा खालामबोदों, बियो मोगथाङाव जानायनि लामायाव फैगासिनो दङ। नाथाय बेफोरबायदि बुब्लियाव जों हरखाबै जोंनि गथ' गथायफोरखौ जुदि मोजां मथै फरायनो मोनाब्ला, मोजां मथै गामि ओनसोलफ्राव उन्दुनो मोनाब्ला, पुलिस मिलिटारिनि दोहौआ आरो बोहैबाय थायोब्ला जोंनि गेजेराव गेदेर मानसि जानो हानाय बा गोरों गोरा गथ' खालामनाय, मोजां रिजाल्ट खालामनो हानाय बे थासारिया गोमालांफिनगोन। बेनिखायनो आथिखालाव बिटिआरनि माखासे दफाजों लोगोसे NDF-बि बिदा फंबायनि केसफोरखौ जाबादियै खम समनि गेजेरावनो बिथांमोना गावसोरनि केसफोरखौ उथायजानो लुबैदों आरो फारसेथिं माखासे राजखान्थि दोलोफ्रा बेफोर जाखांफुनाय लाइमोनफोरखौ माखासे गोरोन्थि लामाजों गावनि मुलाम्फानि थाखाय खालामनो नाजानायखौ जों नुनो मोनगासिनो थाबोदों। गोदोनिफ्रायनो डिभाइड एन्ड रुल पलिसिजों बर'फ्रा गाग्लोबजानानै थेर बेथेर जालांनो नाजादोंबाबो माखासे हारिनि मोजां खोथा सानग्रा लिडारफोरनि दैदेननायाव बर' हारिया बेफोर खैफोदनिफ्राय रैखाथि मोनबोगासिनो दङ। बियो बर' माहारिनि थाखाय खोब बाख्नायनो लागा खोथा। मानोना खैफोदनि समाव बेबा हारिया जोबस्रांनाय बुब्लि फैहां जायोब्ला बर'फ्रा जेखि जाया हानजायावनो थायाथों मानो बर'फ्रा गावनि राव थुनलाइ हारिमुखौ रैखाथि खालामनो थाखाय थाबैनो खौसे जाफिननो हायो। बेखौ नुनानै बुहुमनि मानसिफ्रा, थामहिनबा जोंनि उत्तर पूर्बाञ्चल नर्थ इस्टार्ननि मानसिफ्रा खोब सोमोनाङो। बे जोंनि बर' जाथिनि थाखाय खोब बाख्नायथावना खोथा। बेनिखायनो हाग्रायाव आथिखालाव थांफिननाय बिदा फंबायफोरखौ जों खावलायो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबादि जि टारगेट लानानै नोंथांमोना थांदों, जाहाथे नंगौ बर'आ दासिमबो बर'नि राव हारिमु सोदोमस्रिखौ रैखाथि होनो थाखाय जोंहा जोबथा बिन्दोसिम सहैयाखै, जायनि थाखाय माखासे जोहोलावजोफ्रा खम समनि गेजेरावनो एबा गोदोनिफ्राय आन्दोलन खालामबोनाय बुब्लिसिम गोबां मानसिया नोरजिया जाबाय। दावहारुफोरजों लोगोसे माखासे दाय गैयै सुबुंफ्रा खास्रि बास्रि गावथार जाबाय। दा बेफोरनि सुबुंथिनि बेसेनखौ जोङो BEC-निफ्राय BTED-निफ्राय बिटिआर जाबाय। बे जाजासिम बेफोरनि खहाखौनो जों सुफुंनो हायाखै आरो फिन जोंनि बिदा फंबायफ्रा हाग्रायाव थाहैनानै हांगामा खालामनाय थासारिखौ लाबोफिनोब्ला जोंनि माखासे बर'नि गोग्लैसोनाय ओनसोलफ्रा गोग्लैसोनायैनो थागोन। बेवहाय माखासे जौगालुनायनि खामानि मावनायनिफ्राय जानथायाव थानो नांगोन आरो बेफोरबायदिनो गोदानै दाजानाय आफादफोरखौ जों जौगाहोनो थाखाय माखासे मानसिफोरखौ खावनानै लांनो गोनां जागोन। संगठनफ्रा बेफोरबायदि जालायबाय थायोब्ला जोंनि बर'फोरनिखौ पुलिस मिलिटारि आरो टारगेट खालामगोन आरो सिगांनि थासारि बादिनो बर'फ्रा पुलिस मिलिटारिजों दाउ अमाफोर बादि गावथार जाबाय थागोन आरो मोनसे समाव जोंनियाव मोजां गथ' प्रडाक्ट खालामनायनि थासारिया गोमालांगोन। अब्ला जोङो जोंनि बर'नि जिथु गल, जोबथा थांखि सेपारेट स्टेट अफ बड'लेण्ड, बेखौ मोनहैनांगौआ साननो लागा जाहैगोन। मानोना जोङो दा बिथां प्रमद बर'नि दैदेननायाव दिनैहाय बर'मोननि मोनसे संगठन दङमोन। बर'नि संगठनखौ फोजोबनो थाखाय आथिखालनि UPPL-नि मोनसे समनि आफादगिरि लोगोसे आथिखालाव बिटिआर सरकारनि
चिफ बिथां प्रमदनि जिथु टेकनिकजों दिनै नन बड' होननाय बर' होननाय सोदोबा गुगालांनो हमबायमोन। फारसेथिं बिटिआर एकर्ड जानायनि उनाव ससियेल मिडिया थामहिनबा आसामनि नर्थ इस्टार्न रिजननि टिभि चेनेलफ्राव एक्सट्रिमिस्ट थामहिनबा उग्रपन्थी होननाय सोदोबा गोमालांनो हमबायमोन। फिन दिनै बर'फ्रा उग्रपन्थी मोनसे एक्सट्रिमिस्ट नेसनेलिस्ट होनना बुंजानायनि जोंनि लामाया फैबाय। जोङो गेरेमसा बर' माहारिनो दानो थाखाय जोंनो हाथियारनि गोनांथि गैया। खालि जोंहा नेशनेल स्पिरिटआ थानानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु दैदेननायाव मोनसे हांगामा सोलिबोबाय थादों। बे ट्रेना दिनै प्रमदनि गभर्नमेन्टआ माबा मोनसे जानायनि इयुनावबो जोंहा जेनेरेशन प्लान जायखौ जोङो दुलाराय बर' फरायसा होननानै बुंदों, बे बर' फरायसा आफादानो दिनै बर' माहारिखौ फोथांनायनि जिथु गाहाय हाथियार बेखौ हमबोगासिनो दङ। दिनै एबसुनि दैदेननायाव बर' हारिया दिनै गावखौ गायसननो हाबाय आरो बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ बर'फोरखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि हिसाबै दालांनो मोनसे समाव हाथियारनि दोहौजों माखासे बर'फोरनि थामोनथायनि खोथाफोरखौ बुंफोरदोंमोन। नाथाय आथिखालनि मुगाया जोबोद सोलायबोनो हमबाय। जोङो बड'फानि माखासे आइडियोलजिखौ लानानै हांगामा खालाम जोङो दिनै बिटिआर मोनबाय। गाबोन समफोरालागै जोङो दि सेपारेट स्टेटमेन्टआ बियो साननो लागा खोथा नङा। इजिलि जोंहा भारत संबिधानाव आर्टिकल 2(3) बेफोरखौ रोखा रोखा लिरनाय दङ। बेनिखायनो जोङो गणतान्त्रिक भाबै जोङो हांगामा खालामलांबाय थायोब्ला जोङो सेपारेट स्टेटखौ सानसेबाबो मोनगोन। नाथाय सेपारेट स्टेट मोननो थाखाय दि जोङो उग्रपन्थी खुलिनांगौ बा मा दानांगौ बेनि गोनांथि गैया होननानै आं सानो। आङो खुनु उग्रपन्थी संगठनजों बा एनएलएफजों थाफानाय मानसिफोरखौ आं गाज्रि सानाखै। बिथांमोना मोनसे समाव बर' जाथिनि थाखायनो खामानि मावबोदों आरो दाबो बिथांमोना बर' जाथिनि जौगानायनि खामानिखौ मावनो नाजागासिनो दङ। नाथाय आथिखालाव बर'नि जिथु थासारि बे दोहौ बा बर'फ्रा मोनसे मुखुब बुब्लि हारि दाफुंनायनि मोनसे लामाया जोंनिया गेवलांसारनायनि लामायाव फैबाय आरो आथिखालाव बिटिआरनि सरकारनि सायाव जों फोथायना लाथ'नानै जों खामानि मावनांगोन आरो बिथांमोना बर'नि जिथु स्पिरिट बेखौ बेसेबां जौगानो हायो बेयो जोङो 5 बोसोर बा 10 बोसोरनि उनाव जों सेपारेट स्टेट मोनहैब्ला जों माबादि जों सेपारेट स्टेटखौ सालायनो हागोन। जोंनि बर'फोरनि गेजेराव आईएएस आईपीएस एसीएस जानो थाखाय जों जानो हानाय दंना गैया बेखौ साननानै जों आथिखालाव गथ' गथायफोरखौ जोङो खामानि मावनायनि जों कालचार लाबोनांगोन, फरायनायनि कालचार लाबोनांगोन जोङो बा गेदेर गेजेटेड अफिसार जानो हानायनि कर्सफोराव जोंनि गथ' गथायखौ थिसननानै बर'फोरखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय सोलोंथाइनि गेजेरजों जाबादि दानो नांगोन। बे बुब्लियाव बर'फोरनि गेजेराव बा बर'फोरखौ गेरेमसा हारि माहारि दानो थाखाय हाथियारनि गोनांथि गैया होननानै आं सानो आरो इयुनावबो बर' जेनेरेशनफ्रा जुदि हाग्रायाव थांनानै हाथियार दैनानै गावनि गल बा बर' जातिखौ सिबिनो थाङोब्ला बे जोंनि थाखाय सानना लागा जागोन। मानोना बिथांमोनजों लोगोसे माखासे बर' माहारिनि गेजेराव गोबां दाय गैयै सुबुंफ्राबो पुलिस मेल्टारजों सरजाबफानानै जों गावथारजाबाय थागोन। दा बे थासारिखौ जोङो लुबैनांला। दा जोंनि बिदा फंबायबा जेबायदि बिटिआर गोरोबथाखौ गनायनानै नोंथांमोनानो फैदोंमोन, नाथाय दिनै हरखाब माबा मोनसे जाहोनाव बुजिलायैनि जाहोनाव बेफोर जादों। हयथ' केसखौ खम समनि गेजेराव नोंथांमोना उइथड्र जाजानो गिदों, नाथाय एनआईए नि केसफ्रा हरखाबैनो फोजोबनो हानाय गैया। बेखौ मोनसे स्टेपनि उनाव स्टेप थांनानैसो बेफोर केसखौ फेजेननो गोनां जागोन आरो नोंथांमोना फिन हाग्रायाव थाङोब्ला नोंथांमोना पुलिस मेल्टारनि गेजेराव वान्टेड जाफिनगोन। बेनिखायनो नोंथांमोननि बेसेन गोसा जिउखौबो नोंथांमोना जाहाथे फिन बैथि थासारिजों फैफिननानै नोंसोरो समाजजों गोरोबनानै नोंथांमोनाबो साफा बर' हारिनि गेदेर दैदेनगिरि बा साफा बर'नि जारिमिन सुजुग्रा सुबुं हिसाबै सनानि हांखोजों बर'नि जारिमिनाव थालाङो बेखौ जों नोजोरथि बोनानै खामानि मावनांगोन आरो नोंथांमोना मोननि केसफोरखौ आथिखालाव सरकार प्रमद बर'आबो जाहाथे थाबैनो नाजानायनि जोगै माखासे एनडिएफबि जि गिदिर केसफोर दङ बेफोरखौ थाबैनो फोजोबनो नाजानाया गोनांथि दङ। नङाब्ला जोंनि गेजेराव थासारिया खोब गाज्रि जागोन। बेनिखायनो आङो आथिखालनि बिटिसिनि थामहिनबा बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर'खौबो खावलायो नोंथांमोना नोंथांमोननि जथाय सरकारनो थाबैनो एनडिएफबि केसफोरखौ जेरै बिएलटिनि दानाव जिबायदि थाबैनो समाधान जादोंमोन, इसे गोबावै हाग्रामानि केसफोरा
क्लियारिफाइड जादोंमोन। बेबादिनो रन्जन दैमारिखौबो थाबैनो जेलनिफ्राय बोखारना लाबोनांगौ आरो रन्जन दैमारिखौ बेस खालामनानै माखासे मानसिफ्रा आथिखालाव हाग्रायाव थांफिननायनि खोथाखौ सानगासिनो दङ। थाबैनो जोंनि बे एनडिएफबिनि बिदा फंबायनि केसफोरखौ थाबैनो समाधान खालामनानै भारत सरकारजों सावरायनानै समाधान खालामनो नाजायोब्ला बा बिथां एम बाथामोननि केसफोरखौबो क्लियारिफाइड खालामनानै जोङो मेडिएटरफोरनि गेजेरजों सानलाय हलाय बिथांमोनखौ हाग्रानिफ्राय लाबोफिननो हायो नामा बेखौ सामलायनानै खामानि मावोबा बिटिआर रिजनाव मोनसे गोजोन थासारि सोमजिगोन आरो बिटिआरनि माखासे दफाफोरखौ मावफुंनायाव जाफुंसार जागोन होननानै आं सानो। जोबथायाव गासै बर' रायजो राजाफोरनो आंनि फिन खुलुमनायखौ हरफिना आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय।